गिबियावनो आङो गासै बड'लेण्डनि रायजो राजा आइ आफामोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। बेनो थारैनो जि नमिनेसन साबमिसननि जि हाबाफारिमोन बे हाबाफारियाव जोंनि बुथ लेभेलनिफ्राय मिरु लेभेलसिम जिमान दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनजों लोगोसे जोंनि रायजो राजाफोरा रोजा रोजा रायजोफोर मथा-मथि 10,000सो रायजो राजाफोरा हेफाजाब होनायनि गेजेरजों दिनै हाबाफारिखौ गाजा गोमजायै जों मावफुंबाय। आरो थारैनो मोनसे फोथायनाय दङ रायजो राजाफोरनि जिथु उत्साहखौ नुनानै प्रमद बर' सारनि दैदेननाय जिथु सान्थि परिबेस जा बिटिआर बे सान्थिखौनो आसा खालामनानै फैगौ दिनाव बेफोर राजनितिक हान्जानो गोगोम हेफाजाबनि गेजेरजों देरहासार होगोनखौ फोथायनाय दङ। आरो फैगौ गभर्नमेन्टखौ आरो फिन खेबसेबाव रायजो राजाफोरनि अननायनि गेजेरजों सान्थिनि खाथिराव जौगाथायनि खाथिराव बिपुल भटजों देरहासार होनानै हारसिङैनो गभर्नमेन्ट दानो हानाय बायदि परिबेसखौ खालामनो हागोन बेखौ फोथायनाय दं। जिहेतु नैसे नं सालबारि बिभागाव नोंथाङा सोरजों जुजिनाय जागोन? बाहाय बिदिहाय गोगोम जुजिनायखौ फेसिं जागोन बायदि जों सानाखै खारन बाहाय सैथोथा आरो गोजोन खौसेथिखौनो बांसिन रायजो राजाफोरा हांख्रायदों। दा जिहेथु थांनाय दिनाव गोलाव सम माने असान्थि मोनसे परिबेसमोन बे असान्थि परिबेसा जा प्रमद बर' सारा जेब्लानोखि बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायनो हमबाय बे सालायजेननायनिफ्रायनो सान्थि बिराज खालामदों। बै सान्थिनि आसायावनो जौगाथायनि आसायावनो फैगौ दिनाव बा बे बिजाथिखौ माने सालबारि समस्तिल' नङा जिखिनि माबा दङ मथा-मथि 90% केन्डिडेट जों देरहागोन मोनसे फोथायनाय दं आरोखि। जिहेतु नोंथाङा जुदि देरहायोबा नोंथांनि गिबि खामानिया मा जागोन होनना फोरमायगोन? बेहाय जोंहा रायजो राजाफोरनि जिमान जेंना जेंसिफोर दङ बुंनो थाङोबा जोंहा मानसि दानाय एक नम्बरावनो सोलोंथाइ आरो जोंहा मुंख्लंफोरनि जिथु माननि थांनाय 17 बोसोराव हाग्रामा साराथ' होलाङासै बे मोनसे बिराद लाजिथाव जादों दुखुथाव जादों। आं बे बाथ्रा फंसेया अरायसम माने बिखायाव थुबाय थायो आरोखि। दा दिनै थांनाय थानायफोरा दिनैनि बिटिआरनि जिखिनि खाबुफोर बेखौ उपभग खालामदों खिन्थु जाय मुंख्लंफोर जालांबाय मुंख्लं न'खरनि परियालफोरा बेखौ माने उपभग खालामनो हायाखिसै आरोना। बेखौ आं हाग्रामा सारखौ सोंखारनो नागिरो बिथांजों लोगोसे थानानै बिटिसि सुक्तिखौ खालामलांबाय थैनि बिनिमय खिन्थु बिथाङा मुंख्लंफोरनि खोथाखौ मालाबाबो बारा गोनांथि साननानै खुनु जिथु बेब'स्थाखौ लायाखिसै बरंस बे निजेसो आं दाफुंनाय मोनहादों बिपिएफ दाफुंनाय बायदिबो बुंनो नागिरो खिन्थु बास्तबआवथ' बिपिएफआथ' बिटिसि क्रियेट खालामाखै बिटिसिखौथ' एक्स बिएलटिफोरनि मुंख्लंफोरनि बिनिमयनिसो माने क्रियेट जादोंमोन आरोखि ना। थ' जाय हक आङो जुदि रायजो राजाफोरनि अननायनि गेजेरजों देरहासार जानो हायोबा प्रमद बर' सारनि जिथु परिकल्पना सोलोंथाइनि परिकल्पना जों आबादारिफोरनि जिथु जेंना जेंसि जोंहा नेसनेल लेभेलाव जेरैबायदि पान्जाब हारियाना बायदि उत्तर प्रदेशफोराव जेरैबायदि माने जौगाथायनि साइन्टिफिकेलि जिथु आबादारि मावनायनि जिथु खाबु बे खाबुनि बेब'स्थाखौ इयाव थैथां नाजागोन जाहाथे जोंनियाबो जाहाथे जौगाथाय रायजोफोरनि स्टेटफोरनि थुलुनायाव जाहाथे बे खाबुखौ जाहाथे जों फसंथानो हायो। आरो दिनैनि थारिखआव 50,000सो आनएमप्लयड सेंग्राफोरा लेबार खालामनो गुबुन स्टेटफोराव थांदों। बे 50,000 जा लेबार क्लासनि मानसिफोर बेफोरखौ जाहाथे पुनराय जोंनि बाहायनो इन्डास्ट्रिफोरनि गेजेरजों जाहाथे इन्डास्ट्रि गायसननायनि गेजेरजों जाहाथे समाधान खालामनो हायो बेखौ मोनसे परिकल्पना दङ। आरो जोंहा मानगोनां आइजोफोरनि जिथु संस्थाफोरनि जिथु बेब'स्था बे बेब'स्थाखौ प्रमद सारआ गोगोम भाबैनो आसनि लादों। बे आसनिफोराव जों हेफाजाब होनानै फैगौ दिनाव बांसिननिफ्राय बांसिन बेसेबां समाधान खालामनाय बेखौ नाजाबाय थागोन आरोखि। जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङा हेलिकप्टारसो केम्पेनिं खालामबाय थादों नाथाय देग्लाय बिपिएफ सरकारा फैफिनगोन होननानै बिथाङा माखासे खौरांगिरिनि ग्रुपआ फोरमायबाय थादों मा बुंगोन? बे बिथांनि माने सकनि खोथा बिथाङा मालाबा एसे गावनिखौ माने गाजा गोमजा खालामनो नागिरो खिन्थु बिथाङा खिन्थु बै मुंख्लं न'खरनि दुखु दाहाखौ मालाबा नुहुराखै बे आंखौ बारा गनायथि होआखै आरोखि।